गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिटिसिनि सिङाव गोग्लैनाय मोननै बियाब तामुलपुर आरो गसाइगाव बे मोननै बियाबावबो बिजाथिलाइनि मुंखौ दिनै फोसावनानै होबाय। बिनि गेजेराव दङ 52 नं तामुलपुर बियाबनिफ्राय जलेन दैमारी आरो 29 नं गसाइगाव बियाबनिफ्राय दङ जिरन बसुमतारी। बिथांमोना फैगौ आसाम बिधानसभानि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि जानानै गेलेनो मोनसिगोन। मख'नो गोनांदि दिनै क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोंगोरा नार्जारिया इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय बावैसो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गावथारनो हुमखि होग्रा हुसेन आलीखौ पुलिसआ हमनो हादों। मख'नो गोनांदि ससियेल मिडियानि गेजेरजों पस्ट होनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ AK-47 हाथियारजों गावथारनो हुमखि होनायजों लोगोसे गाज्रि सोदोबबो बाहायदोंमोन हुसेन आली मुंनि सासे सुबुङा। गुबुन फारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसेनो हाजोनि MLA सुमन हरिप्रियाखौबो गावथारनो हुमखि होदोंमोन हुसेन आलीआ। बिनि थाखाय हुसेन आलीनि हेंथायै पुलिस थानायाव गसर थिसननाय जादोंमोन आरो गसर थिसननाय बायदियैनो कामरुप पुलिसआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ फोथैनो हुमखि होग्रा हुसेन आलीखौ हमनो हायो। दानिया आरो फैबावदो। बङाइगावआव आइजोफोरनि गोख्रों सांग्रांथि होनायनि गेजेरजों जौ फालांगि खालामग्राफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा जौनि सायाव एबा फेग्रा मुवा निसानि सायाव फोजोबस्रांनाय हाबाफारि लाबाय थानायनि समावनो थांनाय हरनि समाव आइजोफोरनि गोख्रों नोजोर लाखिनायजों जौ फालांगियारिफोरखौ हमनो हादों। मोनथिनो मोननायाव जौजों आबुं गंसे गलानिफ्राय जौ फानबाय थानाय थासारियाव आइजोफोरनि गोख्रों नोजोर होनायाव हिमन्त दास मुंनि सासे जौ फालांगिरिखौ हमनो हादों आरो उनाव जौ फालांगिरिखौ पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जौ फालांगि खालामग्रा हिमन्त दासखौ बिद्यापुर पुलिसआ पुलिस थानायाव लानानै थाङो होननानै मिन्थिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि बङाइगाव बामुनिथिला ओनसोलनि आइजो आफादा जौ बन्द खालामनायनि थाखाय गावारियै मोनसे थांखि लानानै ओनसोलाव हरनि समाव सांग्रांथि होनायनि हाबाफारि लानाय जादों होननानै मिन्थिनो हानाय जादों। दानिया आरो फैबावदो। बजालि जिल्ला सुरुपेटायाव थांनाय सनिबारखालि सासे डाक्टार आरो सासे इन्जिनियारा फख्रियाव दुगैनो थांनानै मोनसे जाब्रबथाय जाहैयो आरो बे जाब्रबथाया ओनसोल नाङैनो सोमोनांथाव खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला बजालि जिल्लानि गंसे फिसा देहा फाहामसालियाव खामानि मावग्रा सुरजित तालुकदार आरो इन्जिनियार कुमारेश दास बिथां सानैया थांनाय सनिबारखालि फख्रियाव दुगैनो थांदोंमोनब्लाबो नाथाय दान्दिसे उनाव हरखाबै ओनसोलनि सुबुंफोरा सानैनि गोथै देहाखौ फख्रिनि दैयाव गोजावनानै थानायसो नुनो मोन्दों। बे जाथाया उनाव ओनसोलनाङैनो दावराव दावसि सोमजिहोयो आरो दान्दिसे उनाव जाथायसालियाव सुरुफिला पुलिसनि मोनसे हानजाया सौहैनानै गोजावनानै थानाय सानैनि गोथै देहाखौबो बोखांनाय जायो होननानै मिन्थिनो हानाय जादों आरो दा मिन्थिनो हानायाव पुलिसआ गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।